हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि अनजालु आं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गासिखौबो बरायहरबाय। नैबे बिबार बारि बागानाव थानानै लोगोफोर, बे बिबारा एखेबारे दुब्लिबारि बागानाव आरोना लोगोफोर। आङो बे बिबारखौ एसे आंनि इउटुब भिउवार्स लोगो नोंथांमोननो शेयार खालामसैलां साननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादोंना लोगोफोर। आङो बहाबा थांनाय ब्लग भिडिअ बानायलाङा। बे दुब्लिबारियाव जोंनि गामिनि दुब्लिबारिना आरो लोगोफोर बियो, बेहायनो बिराद मोजां बिबार बारदों आरोना लोगोफोर। बे बिबार बारिया जोंनि गामिनि दिदोमपारा होननाय गामि, बिसमुरि होनो आरोना पस्ट अफिसखौ, आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरोना लोगोफोर, डिस्ट्रिक्टआ क'क्राझार होनो लोगोफोर। नोंथांमोनहा फैनोबा फैनो हागोन आरोना लोगोफोर। आंनि बे अनजालु आं इउटुब चेनेलाव जायफोर नुदों, आरो खाथि खालानिया फैनो हागोन ना लोगोफोर। गोजाननियाथ' बहा फैनो हानो, खाथिनिया फैनो हागोन। आंनि बे अनजालु आं इउटुबनि चेनेलनि गेजेरजों जायफोर नायदों, बेजोंनो मिथिनानै नोंथांमोनहा फैनो हागोन ना लोगोफोर। जोंनि गामि बे दिदोमपारा गामि होननायाव आरोना लोगोफोर, बिराद मोजां बारदों दुब्लिबारि बागानावनो। फाग्लासो मा नाम होनो बे बिबारनि नामा आङो मिथिलाना लोगोफोर। गोदोहाय न'आवनो दङमोन बिदिया, न'आवनो बिराद गायोमोन गोदो। ओमफ्राय नामखौ आं मिथिया लोगोफोर। नोंथांमोनहा जायफोर मिथियो कमेन्ट बक्सआव खिथाहरदो लोगोफोर, कमेन्ट बक्सआव लिरनानै। आङो दिन्थिलांगोन लोगोफोर, बेल' नङा, आरो बैथिं हौरैजाय मेरला दंबावो लोगोफोर, बेनिफ्राय बांसिनसो दंबावो। आं खिन्थाहैनि, नोंथांमोनहा नायलांना लोगोफोर। बिराद बरियाखा सयथिबो, फट'फोर खेबनो बिराद मोजां जागोन एखेबारे। रिल्स भिडिअफोर बानायफैनो आरोना लोगोफोर। नायलां, आं दिन्थिलांगोन, नोंथांमोनहा नायलां लोगोफोर। बेलाय नै लोगोफोर, गोगोम दंखायो नै, नुबाय दा लोगोफोर, नोगोद दङ। सेलफि लाफैनो हागोन जायफोर बे बिदिनो आलांगि, आरो बिदिनो हालां बाजार होन, आरो बेबायदिनो सिमब्रिगाव होन, कारिगाव होन, बे खाथि खाथिनिया फैनो हागोन लोगोफोर। आरामसे फैनानै बे बिबार बागानाव फट' दिखांफैनो हागोन ना लोगोफोर। रिल्सफोर लाफैनो हागोन जायफोर गोसो गुदुं, नङा होनबा लोगोफोर। आङो एसे माबा गुसुङैनो बे भिडिअखौ दिन्थिनाय जाबाय लोगोफोर। आङो लोगोफोरनो शेयार खालामलां साननानै। दुब्लिबारि बागानावनो ना लोगोफोर, बिराद बरिया बारदों। अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ। हाजासे शेयार खालामदो लोगोफोर, जाहाथे बयबो मिन्थियो। बाय बाय लोगोफोर।